Belakang tongtuk zagang, belakang hambai sini CM no, tini ano omohai suzuk ebong jora romani bagai, tini hambai rogo oro, sini asupang, jutis, jomatiano, tei sini block president, tei oro temu sini YTF, TWF, president, tei members, jotono kakaham tei jotono bubagrani ngoi cobani cibaya farum kebangma tasing sini naimani joto mukhang kisa mogrere mujak mutri phailejak tobe जों mutri phaigengla chini jus tongni nangnai buskangni salo kebangma coba khlaithai tongo o coba chini jara breirok tongnai jara youth tongnai or joto phainai regional committee borok nang paiplaya hambai ro karon bubagrani je phan rnai abung khan norok aboni bagai norok joto nang paiplaya hambaya farung belai kok speech rogla karon joto bo baksa borok onek kesalni phaija mai khujang saimano to phano tinio coba khlaitani thangkai tinio bohok mai kerei bongmano tini coba khlain thangkai kebangma tini bisingo जों taminai nijeno sacrifice boma khlainai to aboni bagai tini oro jara phaijak narogungkha tini bubagrani sengkra narogno bobishotni theinangno muthangai narangnai kai tini bubagrabe baksa जों pal khlai fight ma khlainai ebong narog mukha chini bubagra niya jebabe tok subo kok saka जों joto nukha chini bubagra tamsaba je chini manthai odikar chini tiprasani je demand tongnai o demand ni bagai जों agreement nukha o agreement maya sak जों coba khlainai o agreement joto din maya toto din जों fight khlainai ebong जों chini bubagra kongno sawo je जों এলাইন জংমানি পরেবো যদি চিনি ও মানখাই দাবি মায়াংকাই जों जेकुनो पार्टी बाय जों तिनि हातचारा खालायपानो चिनि ति प्रासानि बागै थैनानि बागै जों सामुं दांनाय हिनि चिनि बुबाग्राखौ आबनि बागै खाजानि ताखुते बुग्र जों एलायन्स गोबांमा बरबाय मानो चिनि बुबाग्राबो सावो जों तिनि चिनि दफानि बागै चिनि जातिनि बागै जों जेतु थैरो मानंकाय जों विभिन्न जायगायाव चिनि जे चबा असबाना जों मा खालायनाय खाजानि ताखुते बुग्र तिनियो चिनि बुबाग्राबो सावो फारि जों थानसा मा दंनाय अ थानसा एक दिन चिनि कप्लाय उनाय अ थानसा एक दिन चिनि तिप्रासानि बागै ग्रेटार तिप्रालेन्ड तंगै फैनाय ताखुते बुग्र आबनि बागै अ चबानो जों हामजागै चिनि बुबाग्रानि लगे रय दं गोबांना बरक दाबो चिनि बुबाग्रानो सबायनानि बागै चक्रान दखाय दं चिनि तिप्रासानो अबाहागि खायमानो आबनि बागै खाजानि ताखुते बुग्र जों मा वानसुकनाय चिनि बुबाग्रानि बागै चिनि दफानि बागै बुजागो चिनि कुपुय अजागनो जों मा रंनाय खाजानि ताखुते बुग्र जों तिनियो बेलाय कपाल काहाम नरंनि अजागो तिनि सीएम बुंजा अ सीएम नो जों कप्लाय खायै तेगो चिनि सीएम नि बिसिंतै जे टिटि एडिसि चलि तंमानि नरं रुगुय मानखा गोबांमा चिनि अर फान करिफानो प्रत्येकटा एलाकागो जों डेभलपमेन्ट खायनानि बागै चंगै दं এবং जों नायो प्रत्येकटा तिप्रासा एलाकागो जों डेभलपमेन्टनि साथे साथे विभिन्न जे चिनि youth दंनाय जों बरंनो बाहायके फेसिलिटी रयमानो जों अबनो नायतो हयतो ताखुते बुग्र अबनि बागै खाजानि ताखुते बुग्र चिनि चबा पायाखो এবং চিনি চবানা খায়নানি বাগै जों যত थानसा मा दंनाय चिनि बुबाग्रा लास्ट फाइट चिनि तासिङो जे खरां रसाबै थांनाय अजागा नुख खोनाकासों जे चिनि अ बुबाग्रानि थैनांनि चबागो जों जत पाल खायै जों खरां तिसावै चिनि बुबाग्रानि लगे मारनाय এবং आनि বিশ্বাস जों बुसकांनि सालो चिनि बुबाग्रानि बिसिंतिनो चिनि ग्रेटार तिप्रालेन्ड हायाकेबो चिनि कन्स्टिट्यूशनल सल्यूशन जों माननाय खाजानि ताखुते बुग्र चिनि जे ब्लक कमिटी दंनाय अ ब्लक कमिटी उनका जतनि सलाय नांखुकमानि कारण একটা ব্লক যদি কাহাম করংকলাই তুই দলনাই করংকাই যদি ব্লক যদি जों सेपारेशन हुई थांगला ओ ब्लक कोनो दिन ओ
पार्टी कुनुदिन रागै माया अबनि बागै चिनि TWF चिनि जे युथ दंनाय चिनि जे पार्टी दंनाय जों जत खानसा खायै चिनि बुबाग्राना फान मारनाय चिनि काइसानो लिडार जों बार नो स्पीच न साव चिनि काइसानो लिडार अ लिडार का चिनि बुबाग्रा अबनि बागै चिनि बुबाग्रा न बुस्कांग तनै चिनि जे मानथाय अधिकार न जों एकमात्र दिल्ली पुसाइरो माने चिनि बुबाग्रानि बिसिंतै जों नुखा ई इलेक्शन लोकसभा इलेक्शन समयबो चिनि MP चिनि कृति देवी सिंह जों रहै मानखा अब चिनि बागै बेलाय कपाल काहाम जों वानसुगो चिनि तिप्रासानि बागै कक सानाय दिल्ली एकमात्र चिनि महारानी जे तंनाय दिल्ली थाङै चिनि बागै कक सानाय एवं जों वानसुगो फाइनाय जे साल चिनि जे मानथाय जे लैंड राइट तंमानि जे चिनि विभिन्न जे फाइनेंशियल तंमानि अरवनो जों माननानै थांगाय चिनि दिल्ली कक सुइना नांनाय ताखुते बुक्र अबनि बागै जों बेलाय खैनो कपाल काहाम हिनि वानसुगै मानो चिनि बुबाग्रा जों बै बाक्सा पाल खायो चिनि तिप्रासानि बागै चबा खायनानि बागै अंखरका अबनि बागै खाजानि ताखुते बुग्र जों हैप्पी तावनि होनबा चिनि बुबाग्रा से जों बै बाक्सा जुदि फाइट खायनांखाय जोंले ताङै चिनि बुबाग्रा बाक्सा फाइट खायमिया नांखाय जों थैरुनाय हनि चिनि बुखाव जों चङै चिनि बुबाग्रा बाक्सा जों मा अंखरनाय अबसे चिनि समाय मावनाय एवं चिनि जे अ लास्ट फाइट होनमानि माया साग जरा चिनि बुबाग्रा साव जे माया साग जरा जों अबनो चिनि बुबाग्रा बाक्सा मार जों रिफ्रेगै मातावनाय एवं चिनि जे आंदोलन जों जत साइमानो जों दिल्ली थाङैबो आंदोलन खालायफायका एवं चिनि एग्रीमेंटनि बागै चिनि बुबाग्रा चायावै तिनियो बरमुरा हाथाय कतर थाङै चिनि चबा खालायमानि जों नुखा अबनि बागै खाजानि ताकुते बुग्र चिनि बुबाग्रा से जदि चायावै लोंयावै जदि चिनि बागै फाइट खालायमानखाय जोंखाय ताङै चिनि बुबाग्रानो जों लगि रैमयां नायबा अबश्य रैमाननाय होननानै खान बिसास तिनियो अबनि बागै तिनि अ किल्लानि ब्लक कमिटी नरकबो वानसुगै मानानाय तिनियो थैका थांकाय थांका तखनो जों बुबाग्रानि लगे चिनि अ ब्लक कमिटी न स्ट्रंग खायै सारा त्रिपुरा राज्यनि अ किल्ला आमसायो जों स्ट्रंग नाय चिनि बुबाग्रानि स्ट्रंग खायै जों मावानसुगै खादों ताखुते बुग्र अबनो जों समाय मातांनाय तिनियो चिनि TWF जारा तंनाय चिनि और जे फाइनाय जत जों पाल बाक्सा खायै चिनि बुबाग्रानि लगे मारनाय एवं जों मावानसुगनाय थैनानि साल जे चिनि बुसाबुतै रंन जों काइसा कक साइकेला मनाय अबंखा चिनि बुसाबुतैनि बागै जों चबा खालायका एवं जे दिन ग्रेटर त्रिपुरा लैंडमार्क न अदिनो न चिनि जारा लिडार दंना जतनि बुमुं सुइजानाय चिनि हिस्टोरिकल लंनाय अ हिस्टोरिकल चिनि बुबाग्रानि बिसिंते जों खालायमानाय खाजानि ताकुते बुग्र जों तिनियो बेलाय खालायनो एप्रिशिएट दङ जों तिनियो बेलाय खालायनो तंथक जागो तामनि होनबा चिनि बुबाग्रा चिनि हा बुबाग्रा तिनि चबा अंखरजा अ चबाना सक्सेस खालायनानि बागै नांखाय जों थैरुनाय हिनि जे सामानि चिनि बुबाग्रा तिनियो चिनि अ एग्रीमेंट तिनियो जे बुबाग्रा सामानि एग्रीमेंट खालायजागनाय एग्रीमेंट नोंखा तिनियो जों जे बाबे चिनि बुबाग्रा जे बाबे कक साइफैमानि ताबो पर्यन्त सब समय नाङैनो दङ चिनि सब समय चिनि अमित शाह भाई मालायका चिनि मोदी भाई मालायका गोबां मा बरफ भाई मालायै तिनि जे चिनि तिप्रासानि अधिकारनि बागै ककसाका एवं अ एग्रीमेंटनि मुताबिक जुदि उनि आंकला जों फाइनाय सिगाङावबो जों चबा मा खालायनाय एवं अ चबा खालायनायनि बागै चिनि ब्लक कमिटी चिनि रिजनल कमिटी जे तंनाय जत पाल बाक्सा खालाय चिनि बुबाग्रानि लगे मारनाय